इउटुब नायग्राफोरा क'क्राझारनि मिस्टार नालिनाव गाखोदो एबार टट'आ माने खमावनो हो फैसाया बेनो आच्छा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबियावनो गोसो गैयाबाबो गोसो सिंनिफ्राय स्राय नैबे हिन्जावनि सिन्देलजों बरायहरनाय जाबाय आरोना ओमफ्रायहाय माने दिनैनि भिडिअ'आवहाय जेखिनि नायनानै मोजां मोनो गावसिला हरबानो जाबाय बे हांसोखौबो हामला लांदों देथारलाहैजोबगोन मानसि दिनै मिलायाव मोनबोनाय हांसोआनो दाबो दं थाबो जोबा आजां गाजांनो सनायलांबानो जाबाय होमबा चलो बिमा आयु ब्लाउस गोजाना बोरोना बेरो फिरफोर बोरोलाय सिखिरि बायदि ओरै जे गिदिंब्रा आं गान खननि सिखिरि नों बिबाराव बारहायलालाय हयलालाय बागुरुम्बा बिमा बेखौ आं नोंजों बेरायनायावसो गानलाबदों मा आंजों बेरायनायाव गाननो बिमा ओरैनो जानोब्लाबो गाना ना बिमा लोखि ओइ ओंखार मा जोंनि रुमाव मा गोदाव सोराव नै आउट जानला मोनला फ्रिज खेंला फैनाय नुवाखै पाकेटसे जायो नोंहा माखौ नायबाय थाखो आंनि बेखेसो नाया जाना रकियालाय पाकेट हिसाबसो जायो देनजारजोबसो ओमफ्राय आंना साना आंनि जगायसोना ओइ जास्टिन ओइ बेखि मा नायबाय थाखो जादो बिमा बेसेबां दिनदों बे आलथाया 10 थाखानि लाब गैया जाबि बिसे आलथाखौ फुनो नामा बोरो 20 थाखा फाग्लि एफा साइज हिनजावा एफा गुफुर हिनजावा बेबायदि आलथाखौ फुनो दालाय आंनि सना लोखि एथ' खावलाय मोदानलायनाय बुखिनो हायोबा नो पन्स पाउडार नो लेगमि क्रिम बिदि जायो सोरबा एथ' साइज हिनजावानो बिदिखौ फुनो आरो जाबि बिसु गायदे जे हाब्लां सोर बिमाया जोनोम होआ नोंखौ जोनोम होग्रा बिमायाबो लाजागोन बे नोंसिनाया नोंजों गुफुरथारदांना सेम बिमा फिसानो बिनि सिन्दुरखौ नुनो नागिरालाय फिसा थुयै नै बिलाय आं मैया थुनायखौ ए दिनै थुवाखै ओमफ्राय दंखायो दंनायालाय बिमा दैयाबो दै गोथाव लोंनां माबा सैमा जाग्रा बिस्कुटखौ मानो लाबोलाबायखो नोंलाय आयौ दिनै मा जादोंब्रा हलाय बिस्कुटा मोनसे साखिनायनां गोथाव नंगौना नङा होरे बिस्कुटा जानाया फाग्ला आये बे लजिं थाग्रा गथ'आ दाबो सिखारालै बोरो बाबु हाब गैला कम्बल गांब्रै गांबा खेबसे 6था गाहाम मेजेम गोनां मानसिया बिदि कम्बल जोमो आयै लोंनायल'सै मानसियाबो जेबो गैला नों देन्जारलै मानसिया लजिं थाग्रा मानसिया दाबायदियाव सिखारो सोरखौ नुखो गस्लाया आर्मि जाहैदों साइसआ गाव आर्मिसो जामाबा आरो मेजेम ज्लावजोबसो ओमफ्राय मानसियानो मोनामजोब्बाय दुगैदो रुमफोरा अंखिजंला गोलोमदै गेसाव मानसि फाल्थु गथ'लै बेलाय लजिं थाग्राया खि माबा थांखु थांला बिदिजों जायोलै रुमफ्रा आखोर जोब दावदैखौबो हारसिं लाबोयो हारसिं जाखुमाजोबो सुवारा रुखानायखौसो प्लेटसे लाना फैबावो फिसिनायफोरसो दंलाबायनो आरो बेनावलाय लागाव थैद मानसि फाल्थु गथ' होनबा बियो बिदि जायो लजिं थाग्राया होखारयाखै होनदों बिदि आखलबा बोरै जाखोब्रा सालथे मा हिनजाव लालाबायनानै जाम्बा थोरसि लथाफोरखौ नोंसो सुलाबायनो आरो खोनाबाखै आं मोनसे खोथा सोंनो फैदों आरोना बेनावहाय ओमफ्राय माने जोंना सालथेया दाखालि माबा टट' गोदान बायबाय जाहैदों नै बेनो नै चार्ज सावलागासिनो जाहैदों कंग्रेचुलेसन सालथे टट' गोदाननि फन निउ कार ओइ लागाव बेटारि गोदान बायदों होनदों नामा मैया ना नैबेखौ बिसिबांलाय नैबेलाय 16,000 होनदों नामा बेनो फाग्ला बायदि दामलै थैखागोनसो होस दिनै दाउसो गावहैसै नामा रागाया सिलाय लानानै आंना आलदासोलै गथ'जों एबाराव सिसा नायनोसो मोजां जाबाय एं होननानै बागानाव थ्रोद डाइरेक्टनो साउन्डबो गैया बाल्बबो गैया मालाबा बेटारिफ्रा फानबायबायनानैसो मोनजागोन आरा जय फैसा गैया मालाबा बेटारिखौ थरसे फानगोन मिथियासै दे होबायबो ओमफ्राय जायो 16,000 लायदों नैबेनो मैयासो गोदान लायदों नै मानसिया स्टेबलाइजारा होखावगासिनो
माने मानसिया दाबो थांथ'वाखै एबाराव नोंसोर हाला बेजों फैसा जोबसै एबाराव बेनावहाय बिमाबो थ'थ'आबो हेभिखा बा गान्दु दंलायबावसो माथो गान्दु मानो नांगौरा बेखौलाय बोखाना गारहर ओरै हासिद्राय फरनो ओरै खेंजाना खेंजायाब्रा दा ओरै उल्थासो लागाव माबा बस्था दुरुं नालेंखर दुरुंजोबसो सेसाया बेयावनो थ्रोबसेना लाबोजाबाय एबाराव बेफोरसोब्रा सोर आसुगुर गाज्रिनि गारि नाम्बार लगायनाय जाखो बेलाय आइखोन ओइ गारि नाम्बारा 16ER0565 एबा ओमफ्राय सिख्लाफोर आंनि इउटुब नायग्राफोर आरोना क'क्राझारनि मिस्टार नालिनाव गाखोदो एबार टट'आ माने खमावनो हो फैसाया बेनो मालाबा आंनो सालायहैगोन र' सेक बारा बोगोन आंनो खुनु खोथा गैया खिन्थु आंनाव 20 थाखा नङाबा दाखा रावबो जै नैबेनिफ्राय क'क्राझारनिफ्राय सन्दबारसिम दोनबोनांगौ आरो 40 थाखा लाखायोखा आं 20 थाखायाव लागोन आरोना सालथेनाव गाखोदो सालथेन नालिनाव एबा ओमफ्राय सिख्लाफ्रा जेव दासान्दि मानसिया मिथिबाय सिख्लाफ्रा ओरै सासे टिकेट मोनो नालाय गाहा गेजेराव जिरायनानै सिथाबनो मोनो नालाय जा दुगा लाजाया ओमफ्राय उनावथ' साजन गाहाम जाबखायो जाहैदों गावनाव खालि हिनजावफोरल' गाखोखायो जाहैदों मालाबा ओइ आदा नालि होननानै लागायजोब मानसिखौ मोजां नायनानै लाखा जोखोम एक्टरजोंबो एखे नुयो आरोना आदा जेम्सजों एखे नुयो बे मानसिखौहाय माने बेखौ नंफ्लांनो हागौ खिन्थु बे नङा आरोना माने बेनावनो गाखो बेखौनो दोनलांहो बिराद मोजां मानसिया एकदमबारे खमावनो गोनां गाखो आरोना नोंखौ बुथारजोबसिगोनलै ओइ सालथे ना मबाइल नाम्बारा खिन्थालाय रिजार्भ नोंखौ सोरबाफोर लेंहरोबा आं सोसनना होनो लिरनानै होदोब्रा लिरनानै होनो नङा दे नों खिथाल' मालाय लिरना लाखायो फंसे बुंलाय दे आं गोसोआवनो गैला मानसि मोजां गावनि नाम्बारखौ गोसोआव गैयै बियो आं लिरना होगासिनो डिसक्रिपसनाव टट' रिजार्भ नांगौबाथाय डाइरेक्ट कल खालामना लागायहर बेनावनो आं लिरना होगोन आरोना रायजोफोर रिजार्भखौ बे बारा बिया खाथिबाबो 600 गाहामल' बिगोन आरोना माने एकदमबारे एसे खमावनो रायलायनानै लांनो हागोन आरोना रिजार्भल' सोंहर मिस्टार नालि होननानै गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय आंनि हिनजाव नों गावदां अखाफोर बायदि आंनि नोंखौ खिफिदौनाया बिमा नोंनि बे मेजेम ज्लाव ना एवनाया होनखाबायना आङो नों आंखौ मोननायखायसो मोननायलै बिमा सप्ताहे सप्ता मासेर मास मांख'एर मांख' गावहरि खरगस सेसार सेसा ना मा होनो बिमा बिराद गोथाव मल संलायबाय नै जोंना रायजोफोरनो बाजिया आंनि फंबाय सना लोक्षिमोन सना दादेरनायमोन बा आबै आबौमोन बा आदा बाजैमोन बा फंबायमोन बा बिनानावमोन बा आब'मोन जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा नायगिरि बिथांमोन नाखौ नै दालाखि लुलायबाय जोंहा बिमाया आये बिमा माबाफोर थाब खामानि मावदों नामा नोंलाय नोंनि थाखायसो नांदो गावनि थाखाय नाङाखै बेहाय आंलाय मा खालामनो सिनोखौलाय जाम्बि बायदिनो आं मोदोमखौ मानसि मावफैया नोंहा साराय गुदुङाव दांफ्लांबायना साराय गुदुङावसो दांफ्लांदों जि गोथाव एवखालायबाय नै मल जाखासिगोनलाय बियो जाखादोंना गावदां अखाफोर बायदि नोंनि खोमा खिया मल एवनानै नैबाव एसे गारसनफादो बिमा मा मोसालाबोखो आयौ माखौ बिमा आयु नायलाय लजिं थाग्रा गथ'आ अयथासार दुगा नाखौ खामोजोबखो ना माखोब्रा आंलाय बिमा मा खामहे मोनामखै गोदाव सोराव ना एवनाय माने ओंखाम संग्रायाव हाबहैलाबायनाय मारलानाय दे लागाव गानफोर खननांगौब्रा नोंनि बे लुदुर गेगे महरा साइज गैया बाइस गैया देखायबाय थानो लाजिला नामा जासिलायनांगौब्रा नोङो मुदिर मतन सिंगिरि पाइले गरिनो पिनो जाय बिमा थाव गुदुंजों होला हरो नोंखौनो होबाय आयदै बिनि खिथेरखौ आंबो होफिनखायो आंजों खुनु बासायखाया आरोना बेलाय होफिनसैबो आं नै होफिनबायब्रा आं नैलाय